সেই সিংজত সাইমাকা বাইথাগো মন কবকাই সিংজত 30 তারিখও নগদ অনলাইনাই ইয়াং ইয়ং থাंगिया खायै जों गोजान खायै जोंनि बंग पालायनाय जोंनि खरांनो जों फुसरलायनाय आरो बाङै जत रेडि दंनानै बाङै कयनाय आरो मा सानाय खायसिफोरा जोंनि एक्सएमडीसी ब्रह्मनां जयकिशोर बाबु बिब्राम थानि भरम सिंगुरि खायै खुनारते बमिति खायोनाय सारेन्डार अबायदि हनै बसायोनाय आइया एक्सएमडीसी बाबु जोंखौनो प्रचार खाया जों गप सालायमोनि हमना जों मेसेज होनाय जोंनि बिब्रामथा पाक बकरा उमा बकरा दंगाय दिया निरक्षी दिनै कमला नारगिया निरास कट नेता हिको सेमानि ओ डाबल इंजिन ट्रिपल इंजिन हुमानि कायसा इंजिन मालिया जक्रायगा डाबल इंजिन निरावनि ब्लक न तालारवानि नांखा ठीक मतन निराव पाब्लिक न माथाय सखाय रया ओ लासिबा सिंसा ओ सबका साथ सबका विकास सानाय र लासिबानि बाटा मोखां फुरुवानि बाटा सासगुरै ब्लक पर्यन्त तालार रखा अमर रवानि कप दंमोनिया जोंगरनो मावा सखाय गाबो पर्यन्त विलेज कमिटि खाया अखलिपुरा कायसा सोशल मीडिया सिंजाकमानि बरमनां पन्दल जमा दिया काली विलेज कमिटि खालिया बसार दिब्रामा थामनि रखिरे किरिजाक हाया हिसाव रियां शरणार्थी साव अरे रियां शरणार्थी जदि इम्पोर्टेंट दंखे तानि जिने विधानसभा बोर्डुं थांखा विभिन्न रकम बोर्डुं थांखा ताबहाय नगर पंचायत बोर्डुं नाय बतानि खाबा अमने बाङै मासाव फाइदि जनम उच्चानि जारां नेताहि दंनाय र काकुरा बुकुरा निरावनि नेताहि गसेनाय र जिआरबि नि चाकरि र मैया खान सुसु मुक्ति लायलायजा जों सानाय फाइदि जों गुबाग्राते 2-3 मास सावो जों बुइना चाकरि साया जों बुइना चाकरि लायनाय सिनि क्षमता सिनि आवा फाइना केने अमना नाहै समा दंलायनाय काकुरा बुकुरा निराव बीजेपी नि सोशल मीडिया ও लोगो जुवा मुच्चानिखौ মিটিং আমি করি মাইক আমি তুলে বাসন আমি দেই স্লোগান আমি দেই চাকরি বেলায় নাই লিখাছো সিপিএম বাই বিপ্রাম থানি নবং চাকরি থাকানি বিজেপি র খাকইলেমনি আরে সিটিতো ইকে তানি তাকো পুরানো জনম উচ্চারণ বিজেপি দংসনাইবা আর লাহা হিngৈ মাসা মাनै ব্লক নি আর জায়গাপরাव सेट जावो कमिशन जावो शतकराय 25 টাকা 50 টাকা डेभलप नि सामनि कमिशन ओ कमिशन बरो कायसा सभापति निरबनो चाकरि रनाय हनै बादेउ जेआरपि चाकरि रमाया मुंसा चाकरि माया ताबुरा हायकेन जोंनो थुंगु नेशनल पार्टी आनि बाङैनो जों जतनो सानाय फाइदि ताबुरा बुकुरा सिपिएम खायनाय फाइदि ओ सिपिएम ननि पार्लाराव हायनो 25 बছर एडीसी नि पावर no elected hinci di pipi rong nairo bong si satu kayang lagi langkah bentuk karo di perasaan ham kaisan siapa orang bahayanya omong rasmitik nasional lo cumani hai bangi takuro bukuro ek matra puagra thansa ni loge joto phaidi si 30 tarik no rak khayoi जों सारा बिब्रा बायदोंगोन जिनि किलानो क्राक खालायनाय जों जतनो फनो रनाय जिनि गोथां जिनि बबाग्रानि लाई बुमाका जों गोथां दगानाके जों सेइ फानाय अमायगे जों जतनो खारागैनो गोजान खाय 30 तारिख जतनो बन पालायलायबैनाय हनै गोसो जरा आसा गबबंनारगैनो आनि कम फिसा सामानि बायरमानि लगे दिनो हाथिबार निपांनानो बरन पाइरे रका जिनि बुबाग्राय लकदों नेता टिपाले नाइटिं बासदों हाय जतनो हामबाय